हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय मादैया नै भिडिअखौ संनायनिफ्राय सुरु खालामलायबाय दे नै लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै ललिपप आदै गैयियावनो जाखोमानांगौहाय गोथाव गोथाव बिमाफोर सानैजों ललिपप ग्रेभि संसै सामब्रामजों ओमफ्राय नै बाहाय दालिजों स्कुवासजों बिदिनो लेथेब लेथेब संबाय आं संख्रि बानलु नांजोबबाय जोबोद गोथाव जाबाय बिमा फिसा मानैजों सामब्राम गुफुराबो मानै होबाय सिम्पोलसो संगोन दे लोगोफोर आं दै होनोसै बिदि एवफ्रामथारला सिम्पोलसो ग्रेभि संनानै जानो नागिरदों नै लोगोफोर मालाबानो दैया आराम राननानै ग्रेभि जानानै थांबाय खांसै आङो सोरखौबा जानो लुबैनाया खुरैस्रासाखौ गोदाय मोनबाय दे लोगोफोर हाय सनाफोर मादैया जानोसैलाय ओंख्रिया बिराद गोथावहाय स्कुवासजों दालिजों लदब लदब संदों आं ओमफ्राय नै हटेलनि बादि सामब्राम जालाय लायनोसै नाथाय नैबे हटेलाव संनाय बायदि जि साइज संदों आं बिराद गोबावनि उनाव दिनैहाय दाउ ललिपप एकदम बिराद जानो गोसो जानानै लाबोदों आं ग्रेभि संबाय गोथावनो गोथावखौ सोग्रो मोनबासो सान्थि मोना बरिया गोथाव जादों yummy masih disturb रायज्लायस्लाबलायलायनो हाला दै ओंखाम ओंख्रिनियाबो हाला टाइमाबो जाला हारसिंना संबाय खावबाय बाहेरा खामानि मावबाय हास्लाबथारा आरि थाबा एसे हेल्प खालामो माबा माबिफोरखौ ओमफ्राय हारसिंना हास्लाबा स्कुवास फिथाइखौ आं बिदि लदब लदब गोथाव मोनो दालियाव आखर मोथानोसै दे लोगोफोर ओंखामखौ गोथावथार नाथुर गोराना बिदि ग्रेभिबाथाय आंनि थारसै आं ड्राइखौ बारा गोथाव मोना सोब बुस्थुखौ आं ग्रेभि गोथावानो मन'लायनो बालायलायो गासिबो गोथाव जाजोबदों दालियाबो lubina ada
แล้วก็มาด้วยนะเดี๋ยวในคุณทุกท่านนะปันละโอ้เดี๋ยวก็ทำเปิดเทอร์ดื้อท่าสควอชทำร้านแอมมีกูน่ารู้เลยจังทำร้านดีๆมีกูน้องนั่งเห็นนั่นนะแล้วเพื่อจะแบ่งปันให้เราครับเธอบ้านนะครับแต่ให้องนั้นจะตรงไปอ่ะมันชิดตรงกับwings berat ke thau giá phải hang à cứ thau giá tăng mà nên cứ thau khát tận berat nè aku orang tak tahu itu kalah我咖啡整成这样子，什么呀？看看多大？
Actually आङो लकेल दाउनिफ्राय ब्रयलारखौ गोथावसिन मोनो लकेल दाउखौ बारा लुबैया मोदोमखादों 아유 고름탈 반다로도 좋다